बेयावनो आं निउस मिडिया बिथांमोननिसिम खुलुमनाय थाबाय लोगोसे आङो सावगारियाव नुनाय बे सुबुंनि मुङा बारग' एनडिएफबि नारद बसुमतारी। बिथांखौ आफादाव बि नुसार होनना मिथियोमोन। क'क्राझार जिल्ला सिंनि मैनागुरि गामिनि थागिरि नारद एबा बि नुसारा गोब्राब बेरामजों नाख्रेबजानानै थांनाय बावैसो सान सिगां बेराम नायजानो थाखाय बिटिसि सोरखार आरो रायजो राजानिफ्राय राङारि अनसुंथाइ हास्थायदोंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रादि गोलाव सम आखायाव हाथियार लानानै बर' हारिनि थामोनथानि थाखाय सोमावसारबोनाय नारद बसुमतारी एबा बि नुसारा थांनाय हरनि 12 रिंगासो समाव बे बुहुमनिफ्राय अरायनि थाखाय जायखारलांबाय। थैनानै थांनाय समाव बारग' एनडिएफबि नारद बसुमतारी एबा बि नुसारा बिसि हाफां बसुमतारी, फिसाजो मार्सि बसुमतारी, फिसाज्ला थुलुंगा बसुमतारीजों लोगोसे बिमा बिफा, फंबाय आरो बाय बाहागिखौ नागारलांबाय। रुंसारि बि नुसारनि दुखुथिया न'खराव जोंनि खौरांगिरिया नुजाथिहैनायाव दुखुथिया बिसि हाफां बसुमतारीया ओरैबायदि फोरमायो। दुखुनि गेजेराव सोंनाय जायो, नोंथांनि फिसाया गोलाव सम आखायाव हाथियार लानानै एनडिएफबि आफादनि जानानै सोमावसारबोबाय। सोमावसारनायनि उनावहाय दा बिथाङा दिनै बेरामाव गोलाव समनिफ्राय नाख्रेबजानानै दिनै रुंसारि जालांबाय। मा फोरमायगोन? आं सरकारनिफ्राय फोरमायो जाहाथे बिनि मोनथायफोरखौ फिसाफोरनि थाखाय जाहाथे सरकारा मोजाङै होफुंलाङो बेखौनो आंनि खावलायनाय। आंहाबो फिसा सासे नायलांनांगौ, बिनि नामै मोननांगौफोरखौ मोनथायफोरखौ जाहाथे मोनो। दिनै बे थैनानै थांदोंबाबो बिनि माबाफ्रा आत्माफ्रा सान्ति जानाय बायदि सरकारा अननानै बेखिनिखौनो बानायना होनाय बायदि आङो खावलायबाय। बियो मोनायावहाय रुंसारि जानानै थांबाय 12था बिदियाव जादों। गोबावखासै बियो फिसौ जानाया। बे बेराम जानानै थानाय समाव बारग' एनडिएफबिनि दैदेनगिरि सोरबाफोर मालाबा खबर लाफैफेरदोंमोन नामा? गैया, रावबो नायफैयाखै। दा हरदों गावलाय मेरला आगोलहाय हरदोंमोन, रावबो नायफैनाय जायाखै, रावबो फैफेराखै। बेराम जानानै थानाय समाव सोरनिफ्रायबा राङारि अनसुंथाइ मोनदोंमोन नामा? गैया, बे सरकारनिफ्राय माबा लिस्ट फैखाबाय, बेखौ मोनाखै, थाबायबाय थायो, बे थांबाय थायो सानफ्रामबो मोननोसै होनो गैया। दा गावसो रुंसारि जानानै थांलायलायबाय। बेसेबां दुखुनांथाव। बाहायनो बियो गावनि बेमारावनो गावसो जिउआ जोबनानै थांगुलायबाय, गावनि फैसाखौ नेयै नेयैनो। बेखौनो फोरमायो आं। दिनै रुंसारि जालांबाय। बे रुंसारि जानाय समावहाय बारग' एनडिएफबिनि सोरबा दैदेनगिरिफोर नुजाफैदोंना नुजाफैयाखै? नुजाफैयाखै, गैया, सासेबो रावबो फैयाखै। हायर सेकेन्डारि उथ्रिनाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाया सोलिगासिनो। गिबि मुं थिसननाय 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि खाबु होनानै मुं थिसननायनि हाबाफारिया गबिन्द बसुमतारी कलेजाव सोलिगासिनो। फरायसाफ्रा गावनि गोसो बायदि साबजेक्टफोरखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास, सेल्फ डिफेन्स, स्प'कन इंलिश क्लास बायदि खाबुफोरखौ फरायसाफ्रा बेसेन नाङाजासे लानो हागोन। बे कलेजाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बासनि सार्भिसनि राहा आरो बिजाब बाख्रिनिबो राहा दं। आरो बे खेबनिफ्राय भिउ सेन्टार अदेबानि एग्जाम सेन्टार महरै फरायसाफ्रा गबिन्द बसुमतारी कलेजावनो आनजाद होनो हागोन। गबिन्द बसुमतारी कलेजाव एसेल' बेसेनावनो मुं थिसननानै कलेजनि राहानि खाबुफोरखौ लानो हागोन। रोखायै मिथिनो थाखाय फारियै होनाय जानबुं नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन।